जोंहा करिश्मा सिस्टारा दिनै गोथार जुलि जाबाय। नोंथांमोना रिल्सखौ नुनो मोनदों। भिडिअखौ जोबजासे नायलांबासो बुजि मोनगोन बोरै हाबा जाखो, सोरजों जुलि जाखो। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दै। ময়ো আছিলো তাতে, এইটো কাজিয়া লগা সময়ত ময়ো গৈছিলো। তাৰপিছত হোৱাটো এইয়া বাইদেউৰ হাজবেণ্ডক ফোন কৰি কিনে এনেকে মাতি থাকে বোলে সি। এইটো এইয়া এই যোনে কাজিয়া লাগিছিলে। हेलौ आंनि नायगिरि, आंनि बिथांमोन, फेमिलिफोर, दा गासैबो थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मोननै आपडेट जागोन। मोनसेया जाहैबाय करिश्मा बर', बयनिबो फेभराइट सिनायजाखानाय फावखुंग्रि करिश्मा, जोंनि बर'नि सावथुन फिल्मनिनो एक्ट्रेस। हायनामुलि 7आव नोंथांमोना नुदोंमोन जानांगौ, जोंहा मेन्डेला बिथांमोनजों फिल्म गाफानाय करिश्मा बर'आ हायनामुलि 7आव। दा बेखौ सोरबा सोरबा हाबा जाबाय होनना बुंदों। आजिखालि फोथायबो जाला दे, लिनायाबो माने हठातखे हाबा जादों, माने जों हमस्लाबनो मोनलायलायाखै, रिल्स होनना सानदोंमोन, खिन्थु रियेलि बिथां लिना एक्ट्रेसाबो हाबा जामारबाय। दा बेफोरबायदिनो करिश्माखौ जोङो मोनसे रिल्स नुनो मोनदों, हाबा जाबाय नामा। आंबो मोनथियाखै, हमना मोनाखै। गोबां मानसिया बुंदों हाबा जाबाय होननानै। ओमफ्राय आं सानदों मा रिल भिडिअखौ मोनसे बानायना होनोसै होननानै बुंबाय थानायखाय। ओमफ्राय सोरबा सोरबा मोनथिखायो जानांगौ हाबा जाबायना जायाखै, नोंथांमोना आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। ना माबा मोनसे सर्ट मुभिफोरबो एलबामफोरबो जानो हागौ। दा गोबां मानसिया बुंदों हाबा जाबाय होननानै। दा नंमारगोना नंमारा नोंथांमोना सोरबा मोनथियोब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। जाबायबा जाबाय, कंग्रेचुलेसन नोंथांनिसिम सिस्टार बा आब', नोंथाङा मोजाङै संसार जाब्लानो जाबाय, लाइफआव मोजां साक्सेस जालांबानो जाबाय। संसारखौ लानानै हौवा हिन्जाव सानैजों अनलायनानै गोरोबलायनानै संसार जालांबानो जाबाय। जुदि हाबा जाबायब्ला, दा हाबा जायाखैब्ला मिउजिक भिडिअ'बो फिल्माबो जेबो नङा, बेबो बाथ्राया जेबो सिरियासलि बाथ्रा नङा। दा आं मोननै आपडेट्स लाना फैदों। बे करिश्मा आब'निया थांबाय। दा मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर, जोङो बर'फोरा, बर' सिख्लाफोरा गुवाहाटिफोराव फरायनो थाहैयोना देहा फाननो थाङो, बेखौल' आं नांगौ दा एन्सारखौ। आङो गारबायमोन बेफोरबायदि भिडिअ बानायनाय, मानो होनब्ला आङो दुखु मोननानै भिडिअखौ बानायफिननाय जाबाय। आरो आं दिनैनिफ्राय होख्रावफिननाय जासिगोन। मानो होनब्ला बर'फोरखौ आं सानदोंमोन मोजां जाजोब्बाय दे, सिख्लाफोराबो आइजोफोराबो खमायबाय, बेफोरबायदि हमजानाय जों खोनालिया होननाय। थाङै थाङै मा बांद्रायसो जालांबाय दं। बबेबा बिउटि पार्लाराव देहा फाननायनो, बबेबा माबानो आथिं आखाइ दोंना गैया बिसोर मावना जानो? हा, आथिं आखाइ दोंना गैया? निजानि दिमागखौ खाथायनानै माबा मोनसे मावनानै जा, खिन्थु बेफोरबायदि लासिं खामानिखौ मावनाङा। नोंनि थाखाय जोंहा गासिबो बर' आइजोफोराबो लासिं मान सनमान खारखायो, मोनथिबाय? नायलाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लालाय, मोखां खोबथिनानै बेफोरबायदि रेकर्ड ओरैबायदि लासिं हमजादों, नायग्रोना लालाय। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफोरा चेनेलाव गोदान, नैबे चेनेलखौ थाबैनो साबसक्राइब खालामना ला। बेफोरबायदि आं मोजां कन्टेन्ट हिसाबै बा नोंथांमोननि सेराव मटिभेट हिसाबै भिडिअ लानानै फैगोन, नायग्रोना ला। ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव जावसि हरबानो जाबाय बे आइजोआ सोरमोन, नायग्रोना ला। नामखौबो मिथिगौ आङो, खिन्थु बुंथ'लायला, नोंथांमोनानो फोरमायहर, नायग्रो। ময়ো আছিলো তাতে, এইটো কাজিয়া লগা সময়ত ময়ো গৈছিলো। তাৰপিছত হোৱাটো এইয়া বাইদেউৰ হাজবেণ্ডক ফোন কৰি কিনে এনেকে মাতি থাকে বোলে সি। এইটো এইয়া এই যোনে কাজিয়া লাগিছিলে সিয়াৰ লগত, সিয়াক ফোন কৰি কিনে কৈ থাকে বোলে। তাতে আমিও খং উঠি কিনে গেলো আৰু ইয়াৰ লগত ভালকে আলোচনা কৰিম বুলি। ইয়াতে অলপতো কাজিয়া চৰা হ'ল এইটো। তাৰপিছত ইয়াতে দোকানত এইবিলাক হয় আৰু এইটো বেয়া কাম বিলাক চব হয়। মদ চদ খাই, তাতে চিগাৰেট টিগাৰেট চব খাই। পাৰ্লাৰৰ নামটো বেবী ডল, আৰু মালিকটো আছমিনা খাতুম। ই নিজে মাছাজ কৰে, সি নিজে ইউনিচেক্স কিবা কৰে, ল'ৰাবিলাক মাতি কিনে নিজে। আমি নেক্সট চকুদি দেখা পাও সি সেনেকা কৰি থাকে, যে আমাকো কৰবা দিয়ে। আৰু মই ৰুমৰ পৰা নিগলে সি ফোন কৰি কিনে মাতি থাকে আমাক বাধ্য কৰে। ফোন একেবাৰে ৰাতিপুৱাৰ পৰা ফোন কৰি কিনে মাতি থাকে। আমি নাযাও বুলি ক'লেও সি মাতি থাকে, আহিব লাগিব সেনেকে কৈ কিনে মাতে। মালিকে ফোন কৰি কিনে মাতি থাকে আমাক এনেকা। কিবা ছাৰ কাজিয়াটো এনে হৈছে, মোক ইমান বয়া কথা কয় চবে লগতে। মানে মোক বয়ফ্ৰেণ্ড লগতে মোক কিবা বোলে, মোক বেলেগৰ লগত 1000ৰ বিক্ৰী কৰে, 2000ৰ বিক্ৰী কৰে, এনেকাই সদায় কৈ থাকে মোৰ বয়ফ্ৰেণ্ডে মোৰ লগত ইমান কাজিয়া লাগিছে। আগৰ পৰা 3 দিন 4 দিন মান হৈছে কাজিয়া। তাৰপিছত মই কথাটো লাহে গম পাইছে, কৈ দিছে। আৰু হাজবেণ্ডে মোৰ
কিবাটো বয়ফ্রেন্ডও মোক কৈছে ওগে কৈ দিছে নিজেরাক কৈ দিছে এনেকা তুমি বলে নিজেরা মুখতে হাজারোর কাম করে কিবার করে খারবা মাটি কিনি মই তো এনে মিছা মিছি মোক কয়া ইমান খাজিয়া লাগাইছে মোর হাজবেন্ড আর হাজবেন্ডর কই বলে আই মোর পার্লারর আই মোর দোকানর আই মই মাসাজ করি দিম 2000 লয়া 3000 লয়া পার্লারর আইলে সব পাই মই তোর এনেকাই কয় বলে ইমান কম উঠি কিনে মই আহিছে ওর লগর কথা পাতিবা ভালকে কথা পাতিবা আহিছে ওই আগর কিবা উকিলর ফোন করে উকিলর মাতিছে পুলিশ মাতিছে তার পিছতো আহা নাই পুলিশ উকিল অলপ কিবা হইছে আর খাজিয়া লাগাতে মারপিট হইছে নাকি মারপিটো ইমান হওয়া নাই ওগে মোক মারিছে তার পিছরও ময়ে মারিছে ওই যে মোর হারখান মোর দেখা দেখি হইছে মোর হারখান চালেহে গম পাবো আর মোকে নকয় সব ছোৱালী গিলাহে এনেকা কয় সোশ্যাল बेखिनिसै भिडिअआ दा रायनोबो गोसो जायो रायनोबो बायो अननायबो फैयो बर' हिन्जावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ मानो होनबा जोंनिनो हारिनि मानसि रायबाबो जायो रायाबाबो जाया ओमफ्राय रायबाबो जारला जागोन बेफोरबायदि सानो दा मोजां जाजोबदोलै सिस्टारमोन आदै मादैमोन बेफोर साबा जानाय नङा नोंसोरनि लाइफआल' माबा जाया जोंहा उन्दै उन्दै देरफुहांनायफोराबो बेफोरखौ नायना सोलोंना लायो दा फेसबुकआवनो नुखायो आजिखालि फेसबुक बोदलाबानो बेफोरसो नुलाबाय जोङो आरो गाज्रि गाज्रि रिल्स बानायनायखौथ' आं बुंनो थाङाखै ओरैबायदि गाज्रि गाज्रि रिल्स नुनो मोनो दानि जुगाव बर' हिन्जावफोरना खालि माबा लेथ्रा सोदोबथि थांखायो आरोना रिल्सफोरानो एसेबो मोजां गैला माने मा जाबावगोन फेसबुकआबो डलार होबायना बेनि थाखायसो माने माबायो नामा बुंनो हाला दे आरो जोंलाय मा बुजायनो गुबुनखौलाय न' जोंथ' रावनिबो जाखायाखैबो आरो गावसोरनि बिमा बिफायानो जुदि बेफोरबायदि हेंगार नायोब्ला जोंलाय मालायसो जों सोरखौ बुजायनो हानो नङा होनबा लोगोफोर बेनिखायनो जोङो बारा बुंनोबो गोसो गैया गावनो बुजायोबा बुजिगोन गावनि बिमा बिफाया मोजां बुजायोब्ला जोंबो मोजाङानो मोनगोन फिसाजो फिसालाफोरखौ एसे मोजां खालामोबा गावनि लाइफआनो मोजां जागोन बिमा बिफाया दिनै दोङो गाबोन गैया नोंखौ फिसिनानै दब थैना थांगोन अब्ला गावनो मोजां जानो रोंनांगोन नङा होनबा गाइस बेनोसै आरोना दे होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आपडेटआ सर्ट आपडेट जाबाय ओमफ्राय मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय दे साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम बाय